हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके बड' ब्लग यूट्यूब चेनेलनि गेजेरजों आरोबाव बरायबावनाय थालायबाय। दायो आङो माने दैलाम बारियावसो दंफैयो नै। दैलाम बारियाव बेबायदिनो जोंना मोनसे न' दं आरोना। बे न'आनो जादों जाहैबाय एयार कन्डिशन बायदिल'। गोजां बोथोराव गरम ओमफ्राय गरम बोथोराव थान्दा आरोना। दा आङो बेयावनो फैदों आरोना बेरायनोहाय। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन नै जोंना न'आ माबायदि बानायनानै दोनदों आरोना। ओरैबायदि मोजांखा नै। बेयावहाय माने ओरैबायदि गेस बायदिसिना ओंखाम ओंख्रि संग्रा नै मुला दं, मुला फाथा भाजा एवनानै जानो। ओमफ्राय नै ओरैहाय बायदिसिना दं आरोना आलु बायदिसिना गेस सिलिन्डार। ओमफ्राय उन्दुनो गोसोबा नै नायनानै लानो हागोन, बेयावनो उन्दुनो हायो आरोना। ओमफ्राय नै बिथाङा गोजाननि दे बिथाङा माबा ड्राइभारसो आरोना। ओरैबायदि बिथाङा बेयाव दंफैयो नै। बिथाङा माने बिहारनिफ्राय आरो। क्या बात कुछ बोलो, क्या बात हाय बोलो ना हाय। अभी ठीक है ना? ठीक है। तू शादी कर लिया? नो बिथाङा नै बिराद इन्टारेस्टिं आरोना। आरो ओरै दंबावो नै सासे। हाय बोलो। हाय कैसे हो अभी? बढ़िया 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 है ना? तो बिहार से है ना? बिहार से। बिहार पटना। पटना। अच्छा नोंथांमोनाबो निश्चय मालाबा बिसिनावहाय बेरायहैनो हागोन आरोना बिहाराव ना? कैसे हो ब्रदर? बढ़िया बढ़िया है ना? बढ़िया है। आ जाओ भैया घूमने के लिए। बहुत बढ़िया सी जगह है इधर भी। घूम लो, इधर एंजॉय कर लो असम में। असम में? हाँ बहुत अच्छा है ना? हाँ बहुत अच्छा। दिल्ली में रहने के लिए बहुत अच्छा है ना? बहुत मजा है। माने आ जाओ घूम लो इधर कभी। है ना? हाँ बिल्कुल बिल्कुल। दायो जोङो माने ब्रादारजों लोगो मोनदों नै। दसे सम माने रायज्लायलायबाय जोङो। नोंथांमोनाबो निस्सय जोङो माने फैनाय बिथाङाबो झारखंडनि आरोना। झारखंड से है ना ब्रदर? और बिहार से है ना? आच्छा नायलांनो हागोन लोगोफोर नै। बिथांमोनाबो बेबायदिनो उदैनि थाखायनो जोबोद खस्थ' खालामनानै खामानि मावफैनाङो आरोना। दैलाम बारियावहाय बेबायदिनो खस्थ' खालामनानै खामानि मावफैनाङो। बिहारनिफ्राय झारखंडनिफ्राय फैदों नै। बेबायदिनो न' बानायनानै थाफैनांदों आरोना बिथांमोनाबो। ओरैबायदि नै बेयावनो सङो खावो जायो आरोना। नायलांनो हागोन नै लोगोफोर। वेरी इंटरेस्टिंग। हाय बोलो। हाय जान कैसे हो? ठीक है। खुश बोलो भैया। ठंडा बहुत ज्यादा है इधर। ठंडा ज्यादा है ना? अच्छा ठीक है। कपड़ा है कि नहीं? हाँ जी। अच्छा ठीक है। कपड़ा कहाँ दे रहा मालिक लोग? मालिक अरे नालेर आलसिया दासो फैदों नै साला मासनि मा दाबो खराना गियो नालेरा हनै मुखारि गानदों। मा बायसानि मानसि दे बियो नावलाय हनै दाबो खराना गिबावो दा हनै नालेरा। है आं जानो बिउनायनिसो आं गैया। हा जालाय दा जोंना आदाया बेदर एवसिगोन आरोना। चिकेनजों आलुजों आरोना फ्राय होनोसै। बिराद स्मार्टखा आदाया जोंना। हिन्जावफ्रानो हास्लाबखाया होनदों दा आदा नोंजोंनिया हिन्जावफ्रा हास्लाबखाया। नै बिथाङा फिदिंगासिनो दं आरोना। जेबो गैथ'आ दा होनोसै नै। औ नायनानै लादो। ज्राव मा जाखो बेलाय मिथा तेल लागायसे होसिगोन आरो बिथाङा। माने बे थावखौ गरम खालामग्रोनांगौ नालाय ओंखायनो दसे थाथ'नांगौ जाबाय आरोना। माने हिट जायाखै दाबो। जों जाजोबगोन आदा। माथोखौलाय माने ड्राइभारफ्रा हटेलाव जाहैसिगोन आरोना। जों माने जों जाजोबनोसै बेखौ। सानैजों आदा खि जानोसै आरो जोङो माने फवासे जासिगोन। फैसाबो गैया बे हिसाबै जों आदा खि लगायना जाबाय आरोना। सानैजों एवगासिनो दं जोंनानै आदाया। बरियानो स्मार्टखा। ओरैबायदि स्मार्टखा मालाबाफोर बबावबाफोर जुदि संनो नांगौबा आरो आदाखौ लांफैनो हागोन आरो नांगौबा। बिराद इन्टारेस्टिं आदाया संनायावहाय। बेबायदिनो रायजोफोरनि खामानिफ्रावबो बेबायदिनो संनायनि खावनायनि जुदि बाहार मोनबाथाय बिथाङा बादलायखायो आरो। बिराद स्मार्टखा। ओरैबायदि गोथाव नुजेनबाय आरोना।
मोनामजेनबाय गोथावनो जोबोद टेस्टिल' जाखासिगोन बियो भाजाखौबो एवनानै जानांगौ नै ओरै दङ नै बेसर बिबार ना मा होनो बेखौ जाजोबनांगौ जोङो ओंखामफ्रा रेडि जाजोब्बाय जोङो जासिगोन आरोना जोंना एकदमबारे रुवाथिया जोबोद मोजांथार नै ओंखाम खुरगासिनो दङ आरोना टेस्टि आसे ना बन्धु सबजिथु टेस्टि दायो ओंखामा रेडि जाबाय आंना आं ओंखामखौ जानोसै आरोना ओंखामबो उखैनाय मोनबाय जोबोद गोथाव जादों नै संनाया आदाना स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै गोजोन्थों।